BTCनि जायनाखि स्टेटमेन्टफोर दा जों बेखौ नायब्ला जों नुयो एसे BTCआव एसे डिसिप्लिना एसे माने ब्रेक जानाय जों नुयो आरोखि डिसिप्लिनखौ एसे बायनाय बायदि जों नुयो आरोखि दाखालि मोनसे स्टेटमेन्ट होबाय इउथनि सासे रेसपन्सिबल मानसि बे बुंबाय जे टेटनि माने जेसेबां माने एग्जाम होनाय पास जानाय साख्रिखौ बिसोर थाबैनो खैदिननि गेजेराव होजोबसिगोन ओरैनो बुंबाय आरोखि दा जेब्ला खुसि बयबो होनबाथ' मोजाङानो दा नै दा बिनि उनाव सप्ता खनसे उनाव आरो जोंना माने BTCनि मानगोनां EM रबिराम नार्जारिया होनबाय ना टेटनि जायनाखि माने टेट एग्जामाव पास जानाय बिसोरनो जों दानो साख्रि होनो हाया होनना बुंबाय दाना बे हाइकर्टनि माने माबा दं डाइरेक्सन दं केस दं हाइकर्ट केस दं सुप्रिम कर्ट केस दं ओरै होनबाय आरोखि दा बे रोखोम जुदि माने माबा दङब्ला अब्ला जोंनालाय बोरैथो माने सासे इउथनि लिडारा बेखौ रिन्जुनाय बर' होदों आरोखि दा इउथनि लिडारा मारै बिदि बुंनो हाखो बेथ' डिसिप्लिन गैयि जायाखै होनबा बे हो प्रपारलि हो मोजाङै रायज्लायनानै हो BTCनि माने गभर्नमेन्टआ मा पलिसि लादों मा पलिसि लायाखै बेखौ BTC गभर्नमेन्टनि स्पक्समेन थायो बिसोर बुंनांगौ BTCनि माने इडुकेसन डिपार्टमेन्टआ मा जादों मा जायाखै बेखौ इडुकेसन डिपार्टमेन्टआ होनांगौ दा खिन्थु बेखौ होआब्लानो नों जुदि सोरबा सासे माने माबाया आनअथराइजलि जुदि होयोब्ला जुदि बे फेक्ट अरियेन्टेड जुदि जायाखैब्ला बे अब्ला बेथ' बदनाम जागोन ना दा नै रबिरामा मोनसे खोथा बुंबाय दा नै इउथनि लिडारा मोनसे खोथा बुंबाय दा गथे बे बिदि जायोब्ला गाज्रि मोनसे समाल'सन जायो गाज्रि जायो बेनिखायनो बेखौ मोजाङैनो गावसोरनि गेजेराव माने पार्टिनि सिनियर लिडार जेराव दङ बे पार्टियावबो मोजां सिनियर लिडार दंना दा बिसोरबो रायज्लायदों बिसोर रायज्लायनानै डिसिसनखौ होगोन बिसोरो प्रेस ब्रिफिंखौ होगोन खिन्थु जानला मोनला होलाबायनानै जुदि रायजो राजा केअस जुदि जायोब्ला दाथ' गाज्रि मोनलाय फैगोन जिउआवनो साख्रि होनाया बोरो होनलायनाय जायोब्ला दा बेथ' कुइसन जागोन ना बोरो साख्रि होनायालाय बे फैगोन दा गथे बेफोर डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनाया मोजां